जाय मानसिफ्रा दुखु गोनां साननायखौ मोजां मोना बिसोरो अननानै बे भिडिअखौ नायनो नाङा। दोनथ'नानै गालां, मानोना बैयो बैसोरनि थाखाय दं जाय गावनि जिउआव थारैनो मोनसे सोलायनाय लुबैयो। लोगोफोर, बेसेबां आफसोसनि बाथ्रा जे नों बेयाव गावनि मबाइलाव गावनि स्टेटास सोलायगासिनो आरो खायसे ओरैबायदि मानसि दं जाय रियेल जिउआव नोंनि स्टेटास गोजौआव थिखांनो थाखाय जिउ होनानै खस्थ' खालामगासिनो। नोंनि गुबै खामानिया मा? WhatsApp सालायनाय ना टिकटक नायनाय ना पाबजि गेलेनाय? लाइफआव जेब्ला फैसानि गोनांथि जागोन अब्ला नों मा खामानियाव फैगोन? नोंनि एडिट खालामनाय फट', नोंनि लोगोजों खालामनाय टाइम पास ना नोंनि खस्थ'जों मोननाय खामानि? मोनथिगौ आथिखालनि इयुथ्सफोरनि बयनिख्रुइ देरसिन प्रब्लेमा मा? जेब्लानाखि सोरखौबा सोङो जे नोंनि सिमांआ मा, अब्ला सैथोखौ मिथियालाबानो गोसोआव फोथायनाय गैयालाबानो बियो जायखिजाया बुंनानै होयो। आङो UPSC जाहैगोन, IAS जागोन, IPS जागोन, बेंक PO जागोन, पाइलट जागोन, डक्टर जागोन, बायदि बायदि आरो। गोरोन्थि दासान्दै लोगोफोर। सिगांनि जाय मानसिफोरा मावगासिनो दङ बिसोरनि साक्सेसखौ नायनानै जेबो साना हसिया जों बिसोरनि बायदि मावनो नाजायो आरो गुबुननि सिगाङाव बुंना लायो जे आंबो बेबादि जागोन, बैबादि जागोन। बुंनाया जोबोद गोरलै लोगोफोर, नाथाय जों ओरैबायदि समनिफ्राय सम बेकार जिनिसआवनो सिलिंखार खालामगासिनो। बै हिसाबजों जोङो दिनैनि मुलुगाव खामानि गैजायै, फस्थायनायनि अनगायै जेबो मोननाय नङा। बेसेबां गोरलैयैनो ब्लेम खालामना होयो जोङो सिस्टेमखौ, जे खामानिया एसेल' नाथाय कम्पिटिशना गोबां। नाथाय सानना नाय लोगोफोर, बैसोर मानसिफोरनि कम्पिटिशना खालि मा थागोन जाय दिनै श्रीमान रतन टाटा आरो श्रीमान नरेन्द्र मदिनि मुंजों मिथिनाय जायो। बैसोर जेरावखि जाया जे लेभेलावनो थाया मानो बेयावथ' खालि सासे मानसियानो जानो हागौ। बेयावथ' गुबुन सोरनिबानि थाखाय स्पेसबो गैया। जुदि बै गिदिर मानसिफोराबो सानोब्ला अब्लाथ' जोबोर मोजाङै गावनि सिस्टेमखौ ब्लेम खालामनाय, नोंनि बादि दिनै मबाइलाव गेम गेलेबाय थायोब्ला जों गावनि हादोराव बेबादि गिदिर मानसि नुनो मोननायानो नङामोन। बिदिन्थि होनो थाखाय एसेल' नङा, गोबां दं लोगोफोर। गुगोलाव सार्च खालामनो जिरायोब्ला सानख'नो हायै गिदिर मानसिनि मुं ओंखारना फैगोन। गासै फिल्डआवनो मानसिफ्रा गावनि मुं आरजिदों आरो सोलोंथाइ लायालासे, गियान लायालासिनो बेबो जानो हागौ जेबो खालामनो हाया। आंनि सावरायनाय बादिब्ला बेबो बुंगोन जे मार्क्स लानायानो गासैनिबो थोजासे नामा? बेसेबां मानसिफ्रा खामानि मोननानै गावनि मुं आरजिदों, अब्ला बैसोर आदामोनखौ आं एसेबांनो बुंगोन। खिजानि जानोबो हागौ फरायनायजोंल' गासिबो जाजोबा, नाथाय खिजानि जानोबो हागौ फरायनायजोंल' गासिबो जाजोबा, नाथाय गुना नाम्बारनि नङा, गियानजोंसो मोननो हायो। आरो खिजानि ओरैबायदि जानांगौ जे मोजां गियान गोनांफोरा नाम्बार गाज्रि फैदों जानांगौ। बेनिखायनो बे फरायनायखौ खालि नाम्बार आरो रेंकल' सानालासिनो जिउखौ सोलायग्रा गियाननि गुदि बिथा सानोब्लासो जोंनि जिउनि मिशना साक्सेसफुल जागोन। बेनिखायनो आंनि बिदा आरो बिनानावमोनखौ खावलायो जे गावनि थिंकिं लेभेलखौ एसे गोजौ खालामदो। जेखि जाया खामानि मावोब्ला 1 मिनिट सम
दसे सानग्रोनानै नोंथांमोना सानग्रोना नाय आरो गावखौनो गाव सोंना नाय जे आं मा खालामगासिनो बियो आंनि बिमा बिफानि मुंखौ मुंदांखा खालामनो हागोन ना हाया इयुनाव थांनानै। मा थारैनो आं एसेबांल' फरायनायजों एबा एसेबांल' एसे गियानजों आं बे मुलुगखौ बादायलायनो हागोन एबा गासैखौबो मावफुंनो हागोन।